हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं जोंबो मोजाङै दं जों दिनै बहा थांनो ओंखारदों सासेया बिजनियाव थांनो ओंखारदों लोगोफोर खामानि फिसा दङ बेरायना फैनोसै बिजनियाव गोबाव जाथारबायमोन पेसेन्जार गारिजों थांसै बाइकबो गाखोनो बायो आं हेलमेट हमलायनांगौ आजिखालि आंहा हेलमेट हमबाथाय हांआनो मोनथारा बन्द जानो नागिरो थ'दो बिदिबा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बिमायंनि दखानाव गेलेफैबायसो बिजनि मोनफैबाय जों नै आयु नासाय गस्लाखौ गानबावलासो लांथियासो जाबाय इदिनानि लोगो जाबाय इदिनाया औवा थांसै ने औवा थांसै आयं मोनजों नै गाबबायसो फैदा ने बिजनियाव खामानि जाबाय लोगोफोर बिजनिनिफ्राय दा बङाइगाव थांफिनबावनोसै जों आब' गुमैमोनखौ लानानै बङाइगावआवबो एसे खामानि दं दा थांसै फैदा सान्दुङा खम गोसा जालांसिगोन बे बिमा बिफानि मा खालामदों बाबा गाखोबाय हनै आयंजों बाबाजों नोंबो गाखोनोसै ने ৰখি থাকিব লাগিব না এতিয়া আমি যাই থাকিম আপোনালোকে এডভান্স হ'লে হ'ল আৰু আহিলে যদি যাব লাগে যাম আপোনালোকে থাকিব লাগিব তাতে থাকিলে থাকক আৰু আহিলে আহক হয় সেইকাৰণে আপোনালোকে আহি পাইছে না সেইকাৰণে মাতিছিলোঁ মই আহিব পাৰিলে হ'ল আৰু জেগাটো ভাল আছিল তো দে मोनफैबाय लोगोफोरजों नै आंलाय बेयावसो सानबायमोन खनानायावसो नै जोंना खामानियानो एसे नै बेयावथ' नायबालाय दस्रा दङ सनियानो चेकिं खालामदों चेकिं बिदिबा जों खामानि मावग्रोनोसै लोगोफोर दे बेग नायदों बेग आंनिखौ मा दं बिसोरो हाबबोदो दे जों हाबग्रोसै ज' सुवा नङा हौवाफ्रा सानैजों हाबसै जों सानैजों हाबायसै नोंला आन्दायगोन माथो जों रुटि जाना फैयाला ओंखाम उखैबाय दाबो जाया दिनायाबो उन्दुबायनो खामानिया दाबो जायाखै जाहांहाङैनो दं दाबो रायलायबाय थानायखौनो नोगोद बायो नै आंखौ इउटुब बानायनाय रायलायबाय थानायनि बाबायनो सासे
Sungguh bener lagi anak aku nanti. Kami dengan anak. Tapi games juga nanya nih gak percaya. Games juga serai kamu bawa ini dana. खामानिया जाजोब्बाय लोगोफोर दा जों न'आव थांनोसै मोनाहांबो जालायलायबाय सफैबाय लोगोफोरजों न'आव मोनाफैबाय ओंखायनो आं भिडिअ खालामबोनो हायासै दा आं न'आव फैनानैसो खालामफैबाय मोनानि ओंख्रि संसै बेखौ संना जानोसै नै दाउ जोख्लि बिदै गैयामोन दा गैयालै गोथाव संना जानोसै लोगोफोर बेखौ बिखाया एदिनानि बे बिखाखौ एदिना जागोन बे आथिंखौ गोदाग्रा जागोन संगासिनो नै लोगोफोर बेदरखौ गोरा जागोन बायसासो नुबाय आं संबाय थानोसै बिदिबा लोगोफोर मोनाबायबो ना थाब थाब संसै मोनबाय नै लोगोफोर ओंख्रिया ओंखामजों बेदर रोसिल' जाबाय दिनै फेन होलायनानै जानोसै आं नै ओंखाम मेंनानै दिनै जेबो खालामासै आं भाजा एरिबो खालामासै दा जानानै उन्दुनोसै आरो आङो नै थेंक इउ सै लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय